लाबो दख'ना रुबैया माबार जागोन बाबा दिहुन माबार न' बाबा लाबो आंनि आखायाव हर जागोन बाबा उफ गाहायाव फै आंनि आखायाव आफा हरनि 12 बाजियाव नोंखौनो साखि दोननानै हे आफा खर' मेलेम गैयै थख्रा थख्रि रानलांनाय आफा गोथां जाग्रा जात गोथां मोनजायाबानो थानो सुखुयै नै लाबोगासिनो बारा गोबाव गैलिया आफा नै आफा नैबे दख'ना रुबाय हासि जानाय मानसिखौ सानाय सुनाय आरो बिस बियादि खालामहर आफा आरो बिसिनि न'खर संसाराव गुलाय गुजाय बिसि फिसाय नांलायनाय खालामहर आफा दावराव दावसि जेनिबो न'खराव सुख सान्ति गैयै खालामहर आफा खर' मोदोम गैयै जात आफा बेबादिनो बिसोरखौबो खर'आव मोदोम गैयै बायदि खालामहरजोब आफा क्रिं क्रां पुच्छे सर्बनाश जानायनि पुच्छे बिदिनो मालायखौ रायनानै मालायनि न'खर सम्पथिखौ सेख'नानै लानो हानायनि पुच्छे आफा खर' मोदोम गैयै खर' थख्रा थख्रि रानलांनायनि पुच्छे थां दख'ना गोजौ बिर उफ पुच्छुआहा थां नोंबो आरोबाव सोरनिबा मोनबावो खोमा थां खावनानै लायबाव थां जागोन बाबा थां उरायदो बाबा थां गोख्रै Aidi! Oh my god! Aidi! साजोबथारबाय सिनस्रि मोदोम आथिं आखाइफ्रानो रावबो जोथोन लाथारा आंखौ फिसाजोआबो फिसाजोखा अनखाया बिमाखौनो फिफा जोलैसो फिसाजोआनो आइदै आयौ खोनासंनो बानायानो हाथारला आं खालि आइदै बिगुरनि फिसाया आइदैनि अनगा जेबो गैला बेहा बुरबगा मा फाफि मोजांसो मोनथारदों नामा नोंहालाय ओरैनोबा आंहा सिनस्रि आखाइ आथिं फेन्दाफ्रानो साजोबलाय लांथारबाय आइदै रावबो डाक्टारनाव लाङा फाफिफ्रा नुबाबो नायनानैल' थायो मा डाक्टारनाव लांनो औहाय फिफा डाक्टाराव दोनलांदोथ' आयौ आथिं आखाइ सिनस्रि सानायखौनो बोरैबा मोनजोबथारबाय आङो गाबोन सौदो बिमा बिदिबालाय हस्पिटालाव जायो गाबोन दोनलांदो बिदिबालाय औ जागोन दे बिमा सार मारै जाखो खबरा सिन्था लानाङा पेसेन्टआ सानाय सुनाय जादों नङा होनबा औ सार औ हामगोन सिन्था लानाङा बे आं हरनाय मुलिखौनो जाबाय थाबानो जाबाय औ दे सार हामबालाय मोजां जागौ हामगोन है मुलिखौल' मोजाङै जाहैबाय था दे औ जागोन दे सार दे होनबा पेसेन्टखौ लांनो हासिगोन नोंथाङा सार दे अब्लालाय फैदो बिमा थांनोसै थौ Oh my god थौ बिदिबालाय फै Oh my god आइदै थौ दासो साना जिया रानजोब्बायानो स्कार्टफ्रा गाबोन पार्टियाव गानलांनांगौ ओरैनोबा आहा एसे रानहोबावसैलां दा बेलासिबासो थिखोगोन आङो मोजां जानायनि मादै मोनावसो दसे बेरायहैसैलां मा खालामनो बरिंथारलै न'आव हारसिं थानो मामियाबो दाबो फैया आलासि जाहैनायानो माथो रावबो गैखाया
रावबो गैयियावनो लांनांसिगोन बेखौनो लांनांगौ जाबाय ओम स्रिं स्रां सु गोमोर थांनो सां जाथ'लायबाय दिनैना स्कार्टखौ थिखैखानोसैलां रानजोब्बाय खोमा रानबायथ' हे अ माय गड आयै बहा थांखो बेलाय स्कार्ट मोनसेया आंना थैबायलां सयथिबो बेयावनो लांथारदोंमोनलां बहा थांखोथाय मा जाबावनांगौ दे सोर लांखोथाय सोर फाफिया थैबायलाय दा मामि फैबा खोन्थानांसिगोन आङो सोर गोदाव सोराव लांला बायोथाय जानला मोनला नुनाय मोनब्ला थिगसे दामखागौमोन आं मानसिखौनो एबारनिफ्राय थाल लाबाय थागोन आङो बाल स्कार्ट जि जोम लाम्बा जायगाफ्रावनो गस्ला लंपेन्ट जि जोम गोमानायल' खोनाबाय थायोथ' बोरैबा जुदि हमनोल' मोनथों बे मानसि लांग्राखौ मोनबाथायना जोखोलाय जोगदावलाय उरायदावलाय खालामनानै थिगसे बुदामलायजोबगोन आं बे मानसिखौ थाल लाबाय थागोन आं एबारनिफ्राय र' जि जोम गस्ला लंपेन्ट लामबाय थाबा सोर बे हमनोल' मोनथों र' बिगुरनि फिसाखौ दामग्लिजोबनांगौ आं डक्टरनि फिसाजोनि स्कार्टखौ खावनो फैलायलायथारदों गम मोनाखै बे फैनोल' होथों बाबानोबो आइनोबो खोन्थाजोबगोन आं बाबालाय मा जाखो आइ सना बाबालाय माबा बै दान्दायाव लामा दोननाय आंनि स्कार्टखौ ना सोरबा खावनानै लांबायब्रा मा आइ सना औलाय आयै सोर लांखोथाय है जेबो नङालै आइ सना दामा दामि स्कार्ट बायनानै होगोन आं नोंनो बे स्कार्ट मोनसेखौनो टेनसन लाबाय थानाङा थां लेखा फरायहैदे मोजाङै फरायदे होद आं मिथियालै बाबा बे स्कार्ट लांग्रा सिखावखौ आं हमनो मोनाब्ला आं लेखाखौनो गोसो होनानै फराया बाबा हे बिदि नङालै आइ सना बहाबा बारजों बिर खारलाबायनोबो हागौना टेनसन लानाङालै आइ सना नोम्फा बायदि गोसो होनानै फराय डक्टर जानो नाजा फिउचाराव थोद बाबा आं डक्टर जाया आं CID सो जागोन आं CID मिथिबाय दा मिथिबाय हारे फिसा माबा लेखा फरायनाय गैया माया गोसो बायदि आं CID जागोन होननानै बुंबानो CID जानो हायो नामा थां गोख्रै लेखाया गोसो होनानै फराय लेखायासो सिगां लेखायासो गुदि लेखा फरायनानै मोजां रोंगौथि मोनोब्लासो फिसा मा गोसो बेखौनो जानो हायो लाइफआव मिथिबाय थां लेखाया मोजाङै फरायहैगोर थोद आं मिथिया बाबा आं बे सिखावखौ हमनो हायाबा आं लेखा फराया बे जि गोमानाय जि खावजानाय आरो जि हासिजानाया मामुलि बाथ्रा नङा बाबा आरो दाख्लैहायबो आंनि लोगोनि बिमानि दख'ना रुबायखौ सोरबा हासिनानै लांदों थिग बिदिनो आंनि स्कार्टखौबो दिनै सोरबा खावनानै लांबावबाय जानो हागौ बे खावनाय लांनाय हासिनाय बेफोर गासिबो सोरनिबा सासे सुबुंनिनो खामानि नाथाय बे खामानिखौ बियो गाज्रि हाबायाव बाहायो गुड फिसा गुड नों मोजांखौनो सानदों बेफोर होबथानायनि राहाखौ आं लागोन बाबा आं लागोन भेरि गुड फिसा बिसिनि थाखायनो जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव खोमसि फोथायनाय गावजों गाव नांलाय खमलाय आरो गिनाय गासिबो जोबनोनो थांला बाबा फिसा नंगौ नाथाय बेखौ फोजोबस्रांनायनि आं राहा लागोन बाबा आं राहा लागोन आं बेफोरबायदि गुलाय गुजाय नांलाय खमलायखौ आं नायनो हाया बाबा आरो मा सिखाव खावला खावलि बेलाय हा मालायनि जि जोम खावनानै मा मोनो बेखौ आङो थाबैनो नायबिजिरगोन आरो थाबैनो दायनिगिरिखौ बयनिबो सिगाङाव लाबोगोन जागोन फिसा जागोन आं नोंजों लोगोआव दं जोबोर मोजां फिसा आंबो नोंजों लोगोआव दं फिसा आयै फै गाहायाव लाबोदोंना बुस्थुखौ औ बाबा बोरो बहा जालदुं मुलदुं हरि दं नै बेलाय बाबा मोजां जाबाय साबद्रायबावबायसो बे स्कार्टखौ गोख्रै उरायहोदो जागोन बाबा जालदुं मुलदुं उराय गोजौआव तत्सत गुरुनि फुटसे क्लिं क्लां सामोन्दाय नमः खंख्ला खंख्लि रानलांनायनि फुटसे पत्सवाहा फै सिखा
फै सिखा बे गस्ला स्कार्टखौ माबार नोंनि देगारजों स्टार फै एबार अमा बैसायाव बे सिख्ला हिन्जावा जुरिजेनसिगोन आरो जोंनि नास्ता जोंनि बुक मेरी प्यास बुझाएंगे और मुझे सक्ति मोनगोन आरो बे बुरिनि दख'ना रबायखौबो गोजौआव उरायहर थां सिखा बेखौबो सुयै थां थां आरो बिदिनो नागिरनानै लायबाव जागोन बाबा थां Oh my god! आइदै सानायखौनो बारानिफ्राय बारासो मोनसिनथारबाय आङो मुलि जाबाबो फिफा आंखौ हस्पिटालाव लांफिनदोहाय माबा मुलि जानानै बारासो मोनथारबाय आङो आथिं सानाय सुनायखौनो दे माबार ओंखारदो होमबालाय हस्पिटालाव थांफिनसै दे आइ सना ओरै फैलाय माबे मामि फिसा ओंखाम ओंख्रिया नोंनो संनानै दोनदो दे जागोन दे आयै आं संगोन औ फिसा दे थाथ' आं हस्पिटालाव नायजाना फैगोरनि दे आयै थाब फै दे ओमफ्राय दे जागोन फिसा सार बोरै जाखो खबरा मा बुंनो पेशेन्टखौ आं चेक खालामनायाव जेबो मोनाखैमोन आरो बेनि एक्सरे खालामनायावबो जेबो रिपर्ट मोनाखैथ' बुजिनो मोनासां मा जाखो आरो दाखालि मुलि हरनाय मुलिजोंनो हामनांगौमोनथ' आरो हामबा ओमफ्राय हामनायाथ' जेबो जानायखौनो नुवासै माथो कन्डिशना माथो सानायसो बारा जादों होनदों मानसियालाय औ सार जानो मा जाखो एसे मोजां नायना हरथारदो सारा अन्नानै र' होनबालाय आं गुबुन मोनसे मुलि हरबावनि बेखौ मोजाङै जायोबानो जाबाय ओमफ्राय बेजोंबो कन्डिशना मोजां जायाबाथ' गुबुन डाक्टारखौनो लानांसिगोन नोंथाङा औ सार जागोन दे औ नोंथाङा पेशेन्टखौ दा लांनो हासिगोन दे सार बिदिबालाय आइदै फिफा बारानिफ्राय बारासो मोनसिनथारबाय आङो औ डक्टरनाव थांबावसै नामा नांला आं डक्टरनाव थांला डक्टराव थांबाबो जेबो रिपर्टआनो मोनाबा बिदिबालाय बोरै जानो थौ फिफा अजानाव थांनि थौ नायखांहैनि मानो बिदि जादों नायहैसै थौ ना दाखालि दख'ना हासिनानै लांनायासो रायखोना माखोथाय आंखौ बेखायनो डाक्टारजों नायजाबाबो रिपर्टआनो नुजाया माबा रिपर्टआनो जेबो गैया नर्मेलसो ओंखारबाय थायो थौना फिफा अजानाव नायखांहैनि ओइ आं अजा थजा जेबो मिथिबाय मा अजा बेलाय हा बे मेगन मेसेबनानै जाला मोनला बुंलाबायनायखौनो हय सानथारसै नोङो जाम्बि आं फोथाया अजानि सायाव गासिबो थाखा संख्ल'नानै जाग्राजोबसो अजाफ्रानो नायनो थांनायाव मेगन मेसेबनानै माबा माबि होलाबायबानो थाखा मोनोब्ला जाम्बि बेफोरखौ फोथायो बिजनेसनोलै बेबो अजायाबो मिथिबाय फिफा सालायाव हमथानानै बाथ्राया बुं नों अजानि बारै जेबो मोनथिनाय गैयाब्ला नों मानो बिदि बुङो नोङो अजानि बारै नेगेटिभनि सायावल' मोनथिनानै दं नाथाय पजिटिभखौ नों दाबो मोनथियाखै नंगौ नंनाया नों बुंनायाबो फिफा नाथाय बाथ्राया बेल' नङाखि गासिबो साधु अजाफ्रानो नेगेटिभ गासिबो थाखा संख्ल'नानै जाग्रा 100%आव 50%आ गाज्रि नाथाय 50%आथ' मोजांबो थायोना फिफा बिनिखायनो गासिबो अजाखौ थाखा संख्ल'नानै जाग्रा मेगन मेसेबनानै बुंलाबायग्रा बिदि बुंबा जाया फिफा जाय मोजां अजा बिसोरो गोसोआव दुखु मोनगोन जेराव गाज्रि अजा थायो बेवहायनो मोजां अजायाबो थाखायो बिनिखायनो गासिबो अजाखौ गाज्रि होननानै बुंनो नाङा फिफा गोरोन्थि जागोन बिदि बुंनाया फिफा मानोना खायसे अजाफोरा सुबुंनि गाज्रियाव गोलैनायखौ फोसाबबोगासिनो दं नाथाय जायसो जाजादों बेसो बिनि सायाव फोथायो नाथाय जाय दासिमबो जाजाफेराखै बिनि सायाव बियो मिनियोसो फोथायनाय नङा माब्लाबाबो जेरै नों दा फोथायाखै सिरिथा एसेल' बुंबावसै दे अजानि सोमोन्दै आंजों रुजुलायनानै बुंबावदों खोनासंनो हाला आं
खोमायानो बुंजोब्बाय आंना खालि अजा मन्दिराव थांना थायो नोङो फाफसि बिदिबालाय बेयाव दा थासैना अजानि सायाव एथ' फोथायनाय दङबा बुरबक खर' गाज्रि खालामबाय आंखौसो डाक्टारनाव थांनो होननायखायसो दोनलांदोंलै आं अननानै अजानावबा दोनलांखायामोन आं सिगांनिफ्रायनो गोदाव सोराव डायलग मारिबाय थागोन अजानि बिदिबालाय माथो मन्दिराव थांना थायो नोंलाय फाफसि साला बे सिखार मोननायखौ मोनाजासिम दोनबाय थागोन आं थिखोआ सोर बिगुरनि फिसाया लांनो फैयो नायगोन आं लांफैबावथों र' लांफैबावबा हामगौलै दिनैबो सोर फाफि जालाङो थाखुमानानै नायखुमाजोबगोन आं हौ दाबो लांफैयाखै आं मिन्थिखागौ बे दिनै सुनिबार बाराय दिनै लांफैथारगोन बियो बे फुलावनो हाबसोनानै थाबाय थागोन आं मोनाजासिम दाबो लांफैया बाल नायनो लुगैयानो हामथारलां सोर लाङो बिदि आं खर' नुजानानै थाबाय थाबालाय सिखावा बोरै लांफैनो र' एसे गंनानै थानांसिगोन हो बिस्रा माथो दाबो जिखौनो थिखाखै दाख्लैनियानो दं लांबावनांसिगोन बेखौनो सोरनिफ्राव रावबो गैखाया बेखौनो लांनो सा ओम स्रिं स्रां पुच्छे गोमोर ओ माय गड सिखावाथ' बेनो नाथाय बेथ' मामुलि सिखाव नङा बिरनो रोंलायनायसो मानसिया सोरबा बिरनो रोङो नामा साननांगोन बेथ' खावनानै मोजां खामानियाव बाहायथारालै बे खोनानो मोननाय बायदिब्ला दायना होननायासो नंमारगौ नामा जानो हागौ दाख्लैबो आंनि लोगोनि बिमानि दख'नाखौ हासनानै लांदों होननाया बे मानसियानो जाथारनांगौलै र' बिसिनाव थांनानै लोगोनो खोन्थाहैनि आं आच्छा दायनाया आंखौबोसो रायबायमोन नामाब्रा होद आथा बिस गानखादोंलै आंखौ जेबो खालामनो हाया आं गिनो नाङा आं जेब्लायबो गिनो नाङा गिनानै फावसायनानै थायोब्ला बेखौ सोर साजा होनो बेखौ आं साजा होगोन आरो आं नायगोन आरो आं हमनानै बेखौ बयनिबो सिगाङाव लाबोगोन आरो आं सुबुंफोरनि गेजेराव गिनाय आरो सिखाव खावनाय आरो हिंसा हिंसि मेगन सालायनायखौ आं फोजोबस्रांनो नाजाथारगोन दानो माबार खोन्थाहैनांसिगोन आङो आंनि लोगोनि बिमानो बेनि दख'नाखौ दायनायासो हासनानै लांदों होनना नाथाय बेबा फोथायगोन ना फोथाया आं खोन्थानायखौबा है बाद दे फोथायोना फोथाया बियो गावनि गोसो सैथो बाथ्राखौ खोन्थानायाव जेनिबो लस गैया खोन्थाहैनि र' फै नोंखौ दिनै लेंहरबाय फै माबार फै आयु थैबाय मादैखौ बोनानै लांबावबाय आयु गिलु बालु बोराया र' भिडिअ बानायनि आं आयै मा जाबावनांगौ जाखो मादैखौ लानानै थांबाय आयै सेसलै बेखौ न'आव खोन्थाहैगोरनो ना खिथु उन होसो लांफानांगौ जाखो नङा आं बेखौनो खिथु उन होसोनानै बहा लाङो बेखौनो नायनांगोन मादै आं थांगासिनो फैबाव फुच्चु गाहायाव गोलै फुच्चुआ चुम चामफोर फै सिखा फै आंजों फै थाथ'दो थां आरो बिनि गोदोनाखौ दानस'है मादैखौ गोदोना हास'बाय बेखौ आं माबार थांनानै खोन्थाहैनांसिगोन दिनैनिफ्राय आङो सक्तिशाली जानो हासिगोन दा 12था बाजिबानो आंनि सक्तिया फुरा जाजोबसिगोन
अजर आमर जासिगोन आङो हरनि 12ता सम नों माला फैगोन 1 घन्टाल'सै 12ता जानोसै आरो बै सिख्ला उन्दैखौ एबार फैगोन अमाबैसायाव बेखौबो बिब्दिनो खालामनोसै जागोन बाबा गाबोननिफ्रायनो खामानिखौ मावजेननांसिगोन बिनिखौबो औ बाबा हाय हाय 12ता थाब फै थाब जादो लामब्रे हो माबे मा जाखो लावगि लामब्रे आं नोंनो मा होनो खोन्थाबावनो बेदो बुंदो बुङा मानो दे बुंना मा खोथा लामब्रे नोंनि मामिखौ मा आंनि मामिखौ माबे मा जादों मामियालाय आंना लामब्रे दायनाया लांनानै खर' दानस'हैबाय मा नों बेफोरखौ मा बुंदों नंखाय बे माब्लाबाबो जानो हाया आंनि आइया न'आवनो दंथारो दासो दंथारो नोंगौलै लामब्रे आं मादैखौ मेगनजोंनो नुबोथारदों नाथाय नुबोसेयावबाबो आं मादैखौ बासायनो हायासै मा बुंखो नों आंनि आइनि खर'खौ दायनाया दानस'बाय मा जाखो फिसा मा खोनानो मोनखो आं नोमाखौ मा होनदों हो नोमाखौ मा होनदों बाबा आंनि आइनि खर'खौ दायनाया दानस'बायनो बाबा मा औ बाबा नङा बे नंखाय आजिखालि दायना थाबाव नामा बे जानो हाया माब्लाबाबो आदै नों फोथायाबा नायनो हागोन आंनि मबाइलावनो गासिबो खर' दानस'नायनि रेकर्डिं खालामनाय भिडिअ'आ दङ मा औ आदै आरो बे मादैनि दख'नाखौ हासनानै लांनायाबो दायनायानोमोन आदै मा औ आदै औ बेफोर सैथो खोथा आंनिखौबो दायनायानो लांदोंमोन नाथाय आङो बेखौ सोर लांदों होनना नोजोर होबाय थानायाव नुनो मोनदों आदै आरो लामब्रे नाथाय दा गाबनायनि सम गैया बै दायनिगिरिफोरखौ साजा होनायनिसो सम बिसनि थाखायनो सुबुं माहारिया आसखान्दा जिउ खोमानो गोनां जादों आदै खायसेबा न'खराव दावराव दावसि खायसेबा सानाय सुनाय बेराम आजारजों बुंफबनानै थानो गोनां जादों आदै दायनाफोरनि थाखायनो बेबायदि जानो गोनां जादों आदै बे दायनाफोरखौ थाबैनो फोजोबस्रांनायनि राहा लानांगौ आदै नङाब्ला बेबायदिनो गिनाय खोमसि फोथायनाय नांलाय खमलाय दावराव दावसिया जोंनि गेजेराव सोलिबाय थागोन आदै आरो नङाब्ला मोजां मानसिफोराबो गासिबो दायना सोलोंजोबगोन आदै दानो सम थानायावनो दायनाखौ फोजोबस्रांना लानायानो जोंनि मोजां जागोन आदै औ फिसा नों थिगखौनो बुंदों थौ दानो माबार फिसाफोर दायनाखौ फोजोबस्रांहैनि आरो गासिबो गामिनि मानसिफोरखौ लैहोर लैहोर लेंहरजोब थौ जोंहा जयै खौसेयै दायनाखौ फोजोबस्रांहैनि जागोन आदै थौ बिदिबालाय सक्ति मोनसिगोन सक्ति मोनसिगोन एबारनिफ्राय आजोर आमोर जानो हासिगोन साला पाबजि हारामि बिमा आं दानिया सोरखौ आयै होनना गाबज्रिबावनांगौ जाखो बिमा आंबो दानिया सोरखौ बिमा बिमा होनना गाबज्रिबावनांगौ जाखो आयै नों मानो जोंखौ अबथिरा गारना थांखो आं दानिया सोरखौ आयै होनना गाबज्रिबावनांगौ
खालामसै दिनै जोङो गाज्रि मानसिफोरखौ फोजोबस्रांनो हाबाय बेनो जोंनि खुसि औ लोगो फैदो फै लोगो आरो आदै जों बयबो अनलायना खौसेयै रायजो जालांनोसै गावजों गाव एना एनि दावराव दावसि हिंसा हिंसि नांलाय खमलाय गैयाजासे फैदो आदै आरो लोगो थौ फिसाफोर थौ बाबा दा गाबसै फिसा थौदो न'आव थांनोसै